खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनायखौ जासिनाय थाबाय। नै चिल्ड्रेन डेनि थाखाय मोनायाव जों डेक'रेसन खालामदोंमोन आरोना। भिडिअखौ बारा मोजां नुवाखैबाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय। नै जों दायो फुरि बानायनो लाहार फाहार खालामदों आरोना। हरनि 3टानिफ्रायनो नाबाय थादों गासिबो जों टिचार गासिबो जमानो फुरि बानायगासिनो जोङो गथ'फोरनि थाखाय। बिथिं आरो सारमोना माखासे सावगासिनो, माखासे रिटिं बानायगासिनो आरोना। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय।